खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ बे समाव बिटिसिनि बारग'सि हाग्रामा महिलारिया टाइगार नङा, बिथाङा मावजिसो जाना फैसिगोन। मावजिया जाबाय मोसा फिसा, बे बाराव बिसोर मावजिखौनो मोसा साननांगोन। बेफोर बाथ्राखौ बुंदों इउसुफ आली बिथाङा। आरोबाव इउसुफ आली बिथाङा बुंबावदों दि बिटिसि ओनसोलाव इउपिपिएल पार्टिया 1 नम्बराव जानानै दं। इउपिपिएल पार्टिजों गुबुन पार्टिया जेबो उदिस मोननाय नङा। बिजेपि, बिपिएफ एबा गुबुन पार्टिफोरानो फैथों, इउपिपिएल पार्टिनि उनाव जानानै थागोन आरो इउपिपिएलआ सिगांसिनाव दं। बिटिसिनि मोन 40 बियाबाव नायदिंनानै आं मोनदांदों दि बे बाराव इउपिपिएलआनो बांसिन मेजरिटि सिट लागोन आरो दिनैनि तारिखआव 24 निफ्राय लानानै 26 मासि लागोना फाइनाल जाखाबाय होनना बाथ्रा बुंबावदों इउसुफ आलीया। बिथाङा बुंबावदों दि बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानानै हारसिङै सोरखार दागोना रोखा। अदालगुरियाव बिपिएफआ 0 जागोन। थांनाय 2020 बिटिसि बिसायख'थियाव अदालगुरिनि मोन 10 बियाबाव आं बिथांखौ चेलेन्ज खालामदोंमोन, जेराव थांनाय बिटिसि बिसायख'थियाव मोन 10 बियाबाव आं बिथांखौ चेलेन्ज खालामदोंमोन दि मोन 10 सिटआव मोननै सिट लानानै दिन्थि, नाथाय हाग्रामाया मोनसे सिटल' देरहादों आरो बेबाराव बिथाङा 0 जागोन। माइनरिटि सुबुंफोरा 100% इउपिपिएलआवनो भट होगोन होन्नाबो बुंबावो इउसुफ आलीया। नैथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थि जोबनायनि उनाव माखासे दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव थांनांगोन नामा? जोबथेसालिनि आलासि जानांगोन नामा? मख'नो गोनांदि असमिया निउज पर्टेलाव सावरायजाबाय थानाय थांनाय 2014 मायथाइयाव एनडिबिएस जि बिदायजों बुथारजानाय मोनसे जाथायखौ लानानै न्याय मोननांगौनि दाबि नखरनि, जेराव बिटिसिनि बै समनि 10 थाखोआव फरायफुबाय थानाय फरायसुलि प्रिया बसुमतारीया एनडिबिनि आखायाव जिउ गोमादोंमोन। जाय जाथायखौ लानानै प्रिया बसुमतारीनि नखरा फोरमायथिदों दि प्रिया बसुमतारीनि दुखुनांथावै बुथारजानायनि न्याय मोननो हायाखै आरो दायो गुबै बाथ्राया बेसोदि 11 बोसोरनि उनाव बे दुखुनांथाव जाथाया फिन आरोबाव मोनसे गोदान महर लादों, जेराव प्रिया बसुमतारीनि बिमा-बिफाया बिटिआरनि इएम एबा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बे जालांनाय जाथाया आखाइ दं होनना समाजारि बिजोङाव फोरमायदों आरो थांनाय माखासे सान सिगाङाव गाहाय बिजिरगिरिनो जाथायनि सायावनो बिजिरनो थाखाय गांसे लाइजामबो दैथायहरदोंमोन। बेराफारसेथिं बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा खौरांगिरि सोंथियाव बिथाङा ओरैबायदि बुंदों दि बिटिसिआव जालांनाय मोनफ्रोम जाथायफोरानो जाय भुगिनांदों, जाय नखरा जेंनाजों भुगिनांदों, बिथांमोना जेब्लाबो न्याय मोननांगौ होनना दाबि खालामो आरो बेबादि बाथ्रा बुङो। थामथि खौराङाव दङ बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि आगान। बिटिसि बिसायख'थियाव नांगौबादि बिबांनि मासि आवग्रिनानै सोरखार दागोन। एमएलए जलेन दैमारी आरो एमएलए लरेन्स इस्लारि मोनखौ बिटिसिनि बिसायख'थियाव मोननै बियाबाव बिजाथि सायख'नाय जादों होनना फोरमायदों प्रमद बर'आ। बेनि अनगायै जों मिथिगौ दि थांनाय माखासे सान सिगाङाव बिटिसिनि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि दावराव-दावसि जानायखौ गोबाङानो जानो हागौ मिथिगौ। बेबादि दावराव-दावसि जानायखौ ओरैबायदि बुंदों दि बिथां प्रमद बर'आ बिटिसि हाग्रा बिफानाव थिसननायाव जेबो रोखोमनि जेंना नुजाथियाखै, बे ससियेल मिडियायाव ओंखारनाय बाथ्रासो होनना गोख्रों रावजों बुंदों प्रमद बर' बिथाङा। ब्रैथि खौराङाव दङ पर्बतझरायाव थानाय बग्रिबारि पुलिस थानानि मोनसे गेदेर जाफुंसारनाय। पुलिसआ ओनसोलाव मोनसे अपारेशन खालामदोंमोन आरो अपारेशननि गेजेरजों गंसे गिदिर बाइक खावनायनि रिंखौ हमनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला पुलिसनि अपारेशननि समाव गंसेनि खावनाय बाइकफोरखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों आरो लोगोसे सा 9 सुबुंफोरखौ खानाय जादों। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव मानकाचार खोला चालमारानि स्निथि गामिनि हाफिज हेफजुर रहमान, धुबुरी जिल्लानि नुइहाटी पुलिस थानानि सिङाव थानाय चैपाकिला गामिनि चैफुल इस्लाम आरो गौरीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय चौतारा गामिनि चौरुब इस्लाम। बेनि अनगायैबो आइकाटी पाचारतुरानि आब्दुल हासिस मन्डल, आलामांनि स्निथि गामिनिफ्राय महिबुल हक आरो 8थि गामिनि आबुल हुसेन आरो गौरीपुर पुलिस थानानि सिङाव थानाय आलामांनि स्निथि गामिनिफ्रायनो जहिरुल इस्लामखौ हमनो मोनदों आरो बिथांमोननि मुंखौ मख'दों। बेनि अनगायैबो क'क्राझार जिल्लानि बग्रिबारि पुलिस थानानि राजापारानि गिबि गामिनिफ्राय पानबारिनिफ्राय इब्राहिम आली आरो रफिकुल इस्लामखौबो खानाय जादों।
मख'जाथावदि बग्रिबारि पुलिसा हमजानाय सा 9 सुबुंफोरनि बेरेखायै मोनसे केस दाखिल खालामबाय आरो बिथांमोनखौ दासिम जोबथेसालियाव लानानै थांबाय। पुलिस बिथोनगिरि हरमित सिंहआ चिरां जिल्ला पुलिसनि आखा-फाखा मावनायखौ बाख्नायदों। मैया काजलगावआव थानाय गागि पुलिस मावख'गिरिनि मावख'आव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि आयेन आब्रुथि आरो रैखाथिखौ लानानै नायबिजिरनायाव मेल खुंनाय जायो आरो जालांनाय मेलाव गाहाय पुलिस बिथोनगिरिया बाहागो लानानै फोरमायदों दि चिरां पुलिसा जिल्लायाव आयेन आब्रुथिखौ लाखिनो आरो जिल्लायाव दाय गोनां खामानिफोरखौ दबथायनो थाखाय जोबोद गोहोम गोनां खामानि मावगासिनो दं, जायनि जाहोनाव चिरां जिल्लायाव दाय गोनां खामानिफोरनि अनजिमाया जोबोद खम जालांदों, जायनि जाहोनाव जिल्लायाव मोनसे गोजोन आबहावा सोमजिदों। मैया क'क्राझाराव दावबायनाय समाव बिथाङा जिल्लानि आयेन आरो आब्रुथिनि थासारिखौ बुजिनो सानदों। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिसायख'थि आय'गनि नेमखान्थि बायदियै बिसायख'थिखौ गोजोनै खुंफुंनो आरो आयेन आब्रुथिनि जेबो जेंना गैयाजासे चिरां जिल्ला पुलिसजों रिभिउ मेल खुंनाय जालाङो। अपारेशन सिन्दुर आरो भारतनि जौगाबोनाय दावहानि फोथायथिनि सायाव मोनसे गोसो बोनो हाथाव आरो गोसो गुदुं जथुमाव भारतारि रौनिया हान्जानि मेजर जेनेरेल हरदीप सिंह बाजाजआ मैया आसाम रयेल ग्लबेल मुलुगसोलोंसालियाव फरायसाफोर आरो बिबुंगोराफोरजों लोगोसे मानगोनां आलासिफोरखौ बाहागो लाहोनायजों बिबुंथि होयो। बिथाङा रयेल ग्लबेल मुलुगसोलोंसालिजों खुंजानाय बे हाबाफारियाव मुलुगसोलोंसालिनि गाहाय ड.ए.के. पांचारी, गागि मावख'गिरिफोर, डीनफोर, एनसीसी केडेटफोर, फरायसाफोर आरो लोगोसे भारतारि रौनिया हान्जानि मोनसे थान्दै हान्जाया बाहागो लादोंमोन। फरायसाफोरजों गावनि सावरायनायाव मेजर जेनेरेल बाजाजआ अपारेशन सिन्दुरनि सायाव मोनसे गुवारै नोजोरथिखौ दिन्थिफुंदोंमोन, जेराव मिडिया रिपर्टफोरनि बायजोआव बेनि नंगुबै गुदिखौ बुजिनायनि गोनांथिनि सायाव गोसो होथावना। बिथाङा बुंदोंमोन दि मोनसे आयदानि सायाव सावरायनायनि थार जौसाङा जोंनि हादोरनि लाइमोनफोरजों अपारेशन सिन्दुरनि जोनोमारि खौरांआ उदखारिफोरनि मोनसे रोखा लाथिख' सहायनो हानाय। जों माब्लाबाबो बावनाङा आरो जों माब्लाबाबो निमाहा होनाय नङा। बिथाङा मख'दोंमोन दि अपारेशन सिन्दुरनि उनाव नुजाफैनाय भारतनि गोदान दावहानि फोथायथियाव मोनथाम गाहाय गोरोबथा दं, बेबादि बुंदोंमोन बिथाङा। धुबुरीनि भारत-बांलादेश सिमायाव उदखारि हान्जाफोरा हादोर बेरेखा खामानिफोराव गोबां लोब्बा दं होनना गोब्राब अजद होनायनि उनाव पुलिस आरो बीएसएफजों लोगोसे रैखाथि हान्जाफोरा धुबुरी जिल्लानि सिमा ओनसोलाव गावसोरनि अपारेशनखौ गोख्रोंसिन खालामदों आरो बिनि फिथाय महरैनो पुलिसा मैया मोनायाव गलकागन्जआव भारत-बांलादेश सिमानिफ्राय हादोर बेरेखा आरो उग्रबादि गोहोफोरजों सोमोन्दो थानायनि दायाव सासे सुबुंखौ हमनो मोनदों। पुलिसा हमजानाय सुबुंनिफ्राय गंसे एयारगान, मबाइल फन आरो माखासे सोंखारिजाथाव फोरमान बिलाइफोरबो जब्द खालामनो हादोंमोन। हमजानाय सुबुंखौ धुबुरीनि भारत-बांलादेश सिमायाव लक्ष्मीमारीनि मायरदारा गामिनि आली हुसैन बेपारी होनना सिनायथि मोनदों। सुलुंनि बायदिब्ला बांलादेशआव उदखारि आफादफोरनि मुंखौ बाहायनानै गुबुन गुबुन सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोनायनि दायाव पुलिसा बे सुबुंखौ मैया मोनायाव गावनि न'आव खादोंमोन आरो बेखौबो मिथिनो मोननाय जादों दि पुलिस आरो रैखाथि गोहोआ हमजानाय सुबुंखौ बांलादेशनि गुबुन गुबुन उदखारि हान्जाफोरजों सोमोन्दो लाखिनानै खौरां मोनदों। दा बेखौ पुलिस बिफाना गावसोरनि आवथायाव लानानै थाङो आरो माखासे सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना फोरमायदों। भारत हादोरा मोनसे अख्रांमा गोहो महरै गावनि सरासनस्रा नङै दावबायनायखौ फालिगासिनो दं। अख्रांमा सानाव 2023 मायथाइयाव चन्द्रयान-3 नि जाफुंसार लेन्डिंनि गोसोखांथिफोरखौ गोसोखांफिननाय जादों। बे जारिमिनारि जाफुंसारनाया भारतखौ बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन अख्रांमा गोहोफोरनि गेजेराव दोनदों। अखाफोरनि सा बाहागोआव दानख'जानाय शिव शक्ति बिन्दोआ भारतारि बिगियानारि गोहोनि मोनसे समायना बिदिन्थिखौ दिन्थियो। बे समावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नोजोरगोनां दैदेननायाव इसर'नि जाफुंसारनाया गोदान गोख्रैथि मोननो हादों। सोरखारा अख्रांमा सेक्टरखौ रायजोआरि डमेननिफ्राय गावारि फसंथानसिम फेहेरनो थाखाय गोदान बिथांखिफोर जुरिजेनदों। 2020 मायथाइयाव गायसनजानाय INSBSI आ बे सेक्टराव गावारि बाहागोआरिफोरनि थाखाय दरखं बेखेवबाय। थांनाय 2023 मायथाइनि अख्रांमा खान्थिया गावारि कम्पानिफोरखौ दिहुननायनिफ्राय लानानै मावफुंनायसिम गासैबो बिथिङाव गनायथि होदों। बेराफारसेथिं मदि सोरखारनि बे हाबाफारिनि फिथाय महरै भारतारि अख्रांमा सेक्टराव स्टार्ट-अपनि अनजिमाया दा बांनानै 300 निबो बांसिन जाबाय। 5 बोसोराव $526 मिलियन रां थिसननाय जादों आरो 2028 मायथाइसिमाव
भारतारि स्पेस स्टेशन मिड्यूलखौ हगारनो आरो 75 टन लांनो थाखाय 40 मिटार गोजौ रकेटनि जौगाथायनि थाखाय थागथियारि खालामगासिनो दं होनना सुलुङाव फोरमायदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे गिख्रंथाव दावहानि खौरां। जों मिथिगौ पहलगाम गाग्लोबनायनि उनाव भारत आरो पाकिस्तानजों गिख्रंथाव दावहा जाबाय थानायनि सिगांनो रासिया आरो इउक्रेननि गेजेरावबो थाद'नाय गैयाजासे दावहाया जादोंमोन। भारत आरो पाकिस्ताननि दावहाया जोबनानै थांदोंब्लाबो नाथाय रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय गिलु-बालु दावहाया जोबाखै। आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ गोबां खेब दावहाखौ दोनथ'नांगौनि थाखाय गंनैबो हादोरनि हादोरगिरिखौ लानानै सावरायनाय जादोंब्लाबो मोजां फिथाय थायाखै, जेराव दावहाया जोबनानै थाङाखै। बेबादिनो फिन रासियानि रौनियाया थांनाय सानखालि इउक्रेननि मोनसे गिदिर ड्रनखौ गाग्लोबदों। इन्टारफेक्सनि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला ड्रनखौ कुर्स्क परमाणु मोब्लिब गोहो प्लान्टनि खाथियाव गावख्लायनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे हेफाजाबारि ट्रेन्सफर्मारखौ खहा खालामदोंमोन, जेराव ड्रनआ बेरफ्रुनानै गोबां जायगायाव थासारिखौ गाज्रि खालामदोंमोन आरो गोबां खहा खालामदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। बिटिसि बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो दासान्दि दोलोनिफ्राय बिबान एंगारनाय, रिजाइनेसन बिलाइ होनाय गोबां दैदेनगिरिफोरखौ नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो बुद्धदेब मोसाहारिया इउपिपिएल दोलोनिफ्राय बिबान नागारबाय। क'क्राझार जिल्लानि इउपिपिएलनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि बुद्धदेब मोसाहारिया बिबान नागारबाय। सनिबारखालि गावनि बिबान नागारनाय लाइजामखौ इउपिपिएलनि मिरु मावखुलियाव दैथायहरो बुद्धदेब मोसाहारिया। इउपिपिएल दोलो नागारनानै खन्थाइ आवरायनाय बादि गोसोआव गोबां दुखु मोननाय, खुद्रिखांनाय फोरमायदों बुद्धदेब मोसाहारिया। क'क्राझार जिल्ला इउपिपिएल दोलोनि जेबो खान्थि गैया होन्नाबो बुङो बुद्धदेब मोसाहारि बिथाङा। आरो बिटिसि बिसायख'थि समावनो इउपिपिएल दोलोनि गेदेर खहा होननानै बुंनांगोन। बे समाव बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गासै बर' सावथुन नायगिरिफोरा नेनानै दंमोन जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोखौ माब्ला नुनो मोनगोन एबा माब्ला रिलिज जागोन होनना। बे समाव बर' सावथुन दिहुनगिरि एबा लिरगिरि पंकज लाहारीया जांख्रिथायनि थैसाम 2 नि जानो गोनां एबा रिलिज कालारखौ फोसावबाय। थांनाय सानखालि एबा मैया गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनाय बायदिब्ला फैगौ सेप्तेम्बर दाननि 10 खालाराव रिलिज जासिगोन। बिथाङा बयखौबो नायगोन आरो अनसायगोन होनना आसा खालामदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन, गुबुन हारिफोरनि सावथुन बायदि जोंनि बर' सावथुनफोरखौबो जौगानाय फारसे लांनो थाखाय जोंनि आखायावनो दं। बेनिखायनो जों बयबो नायनांगोन, अनसायनांगोन। जों बयबो मिथिगौ जांख्रिथायनि थैसाम नैथि खोन्दोनि स्ट'रिया आबुङै आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायनि बागै। जाय सावथुनाव फाव खालामदों मुंदांखा फावखुंगुर सुकबिर कार्जि, लिंसार बसुमतारी, फुजि बसुमतारी, नेरसोन बसुमतारी, बिरफुं महिलारीजों लोगोसे गोबां गोदान गोजाम आर्टिस्टफोरा बे फैनो गोनां सावथुनाव फाव खालामदों। दासिम बे सावथुनखौ सिनेमा हलाव दिन्थिनायनि खोथा फोरमायाखैब्लाबो जानो हागौ बिथांमोननिफ्राय गोबांथार बिटिआरआव थानाय सिनेमा हल आरो आसामनि माखासे जिल्लाफोरावबो थानाय सिनेमा हलफोराव जेब्ला रिलिज जागोन सावथुना अब्ला बिथांमोना दिन्थिगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।